हे गाइस, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ एग्जामनि थाखाय एसेब्लाबो मदद खालामगोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। दिनैनि आयदाया जाबाय आसाम पुलिसनि जानो गोनां एग्जामनि थाखाय मोनसे फिसा मक टेस्ट लानानै फैदों। फैदो दाना गोलाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन। जोंना नाम्बार 1 कुइसनाव मा होनदों? गिबि असमिया ज्ञानपीठ बान्था मोनगिरिया सोर? अब्ला नोंथांमोना आं राइट एन्सारखौ बुंनायनि सिगांनो एसे राइट एन्सारखौ खालामनो नाजा। माने एग्जामा खाथि मोनफैथारबाय नालाय, गावखौनो गाव नाय बेसेबां गोसोआव हाखो, बेसेबां गोसोआव थाखो, गावखौनो गाव सुनानै नाय। अब्ला अप्सन एआव दङ बीरेन्द्र कुमार भट्टाचार्य, बिआव दङ हिरेन गहाय, सिआव दङ डक्टर बनिकान्त काकति, डिआव दङ मामुनि रैसम। बिनि राइट एन्सारा जागोन अप्सन ए बीरेन्द्र कुमार भट्टाचार्य। बीरेन्द्र कुमार भट्टाचार्यआनो आसामनि मा गिबिसिन असमिया ज्ञानपीठ बान्था मोनगिरि। बियो माब्ला मोनदोंमोन असमिया ज्ञानपीठ बान्थाखौ? 1979। बे मायथाइखौ गोसोआव लाबानो जाबाय, मालाबा मायथाइखौ सोंनो हागौ। बियो मा गांसे नभेलनि थाखाय मोनदोंमोन। बिजाबनि मुङा मृत्युन्जय, आरो बियो मा साहित्य एकाडेमि बान्थाबो मोनदोंमोन। बेसेबां मायथाइयाव? 1960। अब्ला बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। नाम्बार 2 कुइसन। गिबि असमिया ICS एबा इण्डियान सिभिल सार्भिसआ सोर? माने आसामनि गिबिसिन ICS एग्जामखौ क्रेक खालामनानै एबा आनजादखौ उथ्रिसारनो हानाया सोर होननानै सोंदों। अब्ला माने बेयो जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन। नाम्बार ए अपसनाव दङ हेम बरुवा, बिआव दङ आनन्दराम बरुवा, सिआव दङ डक्टर बनिकान्त काकति, डिआव दङ लक्ष्मीनाथ बेजबरुवा। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्सन बि आनन्दराम बरुवा। आनन्दराम बरुवाया बेसेबां मायथाइयाव? 1870 मायथाइयावनो ICS आनजादखौ क्लियार एबा क्रेक खालामनानै उथ्रिसारनो हानाय गिबिसिन आसामनि सासेमोन। जों दा मा होनना बुङो बेखौ? UPSC होनना बुङो, नङा होमब्ला? दायो जोंहा मा UPSC आनजाद होनांगौ। ओमफ्राय बिथाङा भारतनि गेजेरावनो मामोन? 5थि ICS मोन, सारा भारतनि गेजेरावनो। अब्ला फैदो नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 3 कुइसन। गिबि असमिया अर्जुन बान्था मोनगिरिया सोर? अप्सन एआव दङ आनन्दराम बरुवा, बेयाव दङ अमुल्य बरुवा, सिआव दङ भगेश्वर बरुवा, डिआव दङ गोजौनि मोनसेबो नङा। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्सन सि भगेश्वर बरुवा। भगेश्वर बरुवाया गिबि आसामनिफ्राय मा अर्जुन बान्थाखौ मोनदोंमोन एबा मोनगिरि। बिथाङा 1966 मायथाइयाव अर्जुन बान्थाखौ मोनदोंमोन। बिथाङा बेंकक एसियान गेम्सआव मा 800 मिटार खारनायाव 1966 मायथाइयाव मा सनानि बान्था मोनदोंमोन। बेयावनो बिनो मा बे अर्जुन बान्थाखौ होनाय जादोंमोन बे बोसोरावनो। माने बेफोर बान्थानि मा आं सिगाङावनो भिडिअ बानायखानाय दंखायो, नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांना नायनो हागोन। आं स्पर्ट्सनि मोनसे भिडिअ एक्सट्रा आलादायै बानायना दोनदों, जोबोद इम्पर्टेन्ट। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय डिसक्रिपसनाव थांनानै। नाम्बार 4 कुइसन। माब्ला भुपेन हाजरिकानो दादा साहेब फाल्के बान्थाखौ होनाय जादोंमोन? अप्सन एआव दङ 1982, बिआव दङ 1990, सिआव दङ 1991, डिआव दङ 1992। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अप्सन डि 1992 मायथाइयाव भुपेन हाजरिकानो दादा साहेब फाल्के बान्थाखौ होनाय जादोंमोन। बिथाङा बिनि अनगाबो गोबां बान्था मोनदोंमोन। आं मोननैसो बुंलांसै, नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय, जिखिजाया मोनसे फैनो हागौ एग्जामाव। पद्मश्री बान्था मोनदोंमोन बिथाङा 1977 मायथाइयाव, आरो दादा साहेब फाल्के एवार्डखौथ' बुंखाबाय 1992 आव। बिनि उनाव बियो पद्म भुषण मोनदोंमोन 2001 आव, आरो बिनि उनाव संगीत नाटक एकाडेमि बान्थाबो मोनदोंमोन 2008 मायथाइयाव, आरो बिनि उनाव बियो पद्म विभुषणबो मोनदोंमोन 2012 मायथाइयाव, आरो बियो भारत रत्नबो मोनदोंमोन बा होनाय जादोंमोन बिनो बेसेबाङाव 2019 आव। अब्ला बेनि गासैखौबो गोसोआव लाखिबानो जाबाय, जिखिजाया मोनसे सोंनो हागौ, नङा होमब्ला? मायथाइजों लोगोसे बान्थाखौ। अब्लानो नोंथांमोना लिरनो हागोन गोसोआव लाखिबानो। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। माब्ला आसामाव गिबि हादरारि गेलेनाय खुंनाय जादोंमोन? एबा मा होनदों नाम्बार 5 कुइसना, आसामाव गिबि नेसनेल गेम माब्ला खुंनाय जादोंमोन? अब्ला बे अप्सन एआव होनाय दङ
2007, बियाव दङ 2004, सियाव दङ 2002, डियाव दङ 2001। अब्ला अपसनफोरनि गेजेराव बबे जागोन राइट एन्सारा बेखौ आं सिगाङाव बबेबा भिडिअआव कुइसनखौ बानायखादोंमोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला बेखौ हाखागोन नङा होमब्ला 2007 मायथाइयाव मा आसामाव गिबि हादरारि गेलेनाय एबा नेसनेल गेम जादोंमोन। बेयो बेसेबांथिमोन 33थि नेसनेल गेम्स अफ इण्डिया एबा 2007 नेसनेल गेम्स अफ इण्डियाखौ मा खुंनाय जादोंमोन आसामाव। बबेयाव खुंनाय जादोंमोन गुवाहाटि। माब्लानिफ्राय माब्लासिम 9 फेब्रुवारिनिफ्राय 18 फेब्रुवारिसिम 2007नि। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नेक्स्ट कुइसना जाहैबाय बिरसिला रायनि गुबै मुङा मामोन? अपसन एयाव दङ बिश्व सिंह, बियाव दङ शुक्लध्वज, सियाव दङ नरनारायण, डियाव दङ भास्कर बर्मन। अब्ला जोंहा मा बिरसिला रायनि आरो गुबुन मोनसे मुं दंबावो एबा बिरसिला रायखौ मा गुबुन मोनसे मुङै मिथिबावो। अब्ला जोंहा बियो बबे शुक्लध्वज अपसन बि। माने शुक्लध्वजखौनो बिरसिला राय होनना बुङो आरो बिरसिला रायखौनो मा शुक्लध्वज होननाबो मिथिनाय जायो नङा होमबा। दे दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 7 कुइसन। गिबिसिन असमिया साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरिया सोर? अपसनआव दङ वीरेन्द्र कुमार भट्टाचार्य, बियाव दङ मामुनि रायसम, सियाव दङ जतीन्द्रनाथ दुवारा, डियाव दङ डक्टर बनिकान्त काकति। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन सि जतीन्द्रनाथ दुवारा। जतीन्द्रनाथ दुवाराया आसामनि मा गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ। सरि दे, बियो बेसेबां मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोनदोंमोन? 1955 मायथाइयाव जतीन्द्रनाथ दुवाराया बनफुल खन्थाइ बिजाबनि थाखाय मा साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोनदोंमोन। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। नाम्बार 8 कुइसन। गिबिसिन असमिया गथ' लाइसिनि मुङा मामोन? मा होनदो? गिबिसिन असमिया गथ' लाइसि एबा मेगाजिननि मुङा मामोन? बेयाव अपसनफोराव होनाय दङ। एयाव बाहि, बियाव बन कुंवारि, सियाव दङ बनफुल, डियाव दङ लरा बन्धु। अब्ला बे अपसनफोरनि गेजेराव अपसन डिया कारेक्ट लरा बन्धु। लरा बन्धुआ मा गथ'फोर आसामनि असमिया गथ' मेगाजिन एबा लाइसिनि गिबिसिनमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 9 कुइसन। असमिया साहित्यआव सोरखौ उपन्यास सम्राट होनना बुंनाय जायो? अपसन एयाव दङ रजनीकान्त बरदलै, बेयाव दङ जतीन्द्रनाथ बरुवा, सियाव दङ डक्टर बनिकान्त काकति, डियाव दङ वीरेन्द्र कुमार काकति। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सार जागोन अपसन ए रजनीकान्त बरदलै। रजनीकान्त बरदलैखौ असमिया साहित्यआव उपन्यास सम्राट होननाबो मोनथिनाय जायो। दाना नाम्बार 10 कुइसन। नाम्बार 10 कुइसनखौ आं रिजनिंनिफ्राय लानाय जादों, एसे गोरलै थेवबो फैथावना। बयजोंबो बे सरि दे एसे टाइपिंआ मिस्टेक जादों। बयनिजोंबो गोरोबनाय बा बयजोंबो गोरोबनाय सावगारिखौ नागिरनानै दिहुन, जायखौ गाहायाव होनाय सोमोन्दोखौ मोजाङै फोरमायना होदों। अब्ला बेयाव मा होनदों? मासि, आरांगा आरो फार्निचार। अब्ला जोंहा बेयाव अपसनफोरनि गेजेराव बबे जागोन राइट एन्सारा? अब्ला जोंहा मा होनदों? जोंहा फार्निचारनि आन्दाराव बे मोननैबो फैयो। मासियाबो फार्निचारनि आन्दाराव, आरांगायाबो फार्निचारनि आन्दाराव नङा होमब्ला? अब्ला जोंहा अपसनफोरनि गेजेराव बबे जागोन? अपसन बि। बेनि सोमोन्दै आं सिगाङाव एसे मोनसे फिसा भिडिअ बानायखाबायमोन, नोंथांमोना नायनो हागोन। जोंहा हमना ला बियो मा मासि आरो बियो मा आरांगा। जोंहा बे मोननैबो मा गुबुन गुबुन नङा होनब्ला? आरांगाया गुबुन, मासिया गुबुन, खिन्थु मा बबेनि सिङाव फैयो बे मोननैबो? फार्निचार। अब्ला नैबे फार्निचार। अब्ला बेखौ मोजाङै बुजिबाय नङा होनबा? नैबे फार्निचार, बेयो आरांगा, बेयो मा मासि। अब्ला जोंहा बिसिनि सोमोन्दोआ बेबायदि जागोन आरो सावगारियाव, डियाग्रामाव। अब्ला बेनि राइट एन्सार अपसन बि। दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 11 कुइसन। बेबो सेम कुइसन लाफिनबाय। गाहायाव होनाय सोमोन्दोनि थारफिननायखौ सायख'ना दिहुन। बिजिरगिरि, सिखाव, दायनिगिरि। अब्ला बेयाव मा मोनथामजों मा बयहाबो मा सोमोन्दोआ माबायदि बेखौ जोङो दिन्थिनांगौ। अब्ला मा सासे बिजिरगिरिया मा सिखाव नङा, आरो मा सासे सिखावा मा दायनिगिरि। माने दायनिगिरियाथ' गुबुन गुबुन जानो हागौ नङा होमब्ला? गोबां रोखोमनि दाय थायो मानसिया। अब्ला जोंहा हमना लादो मा होनदो बेयाव सासे सिखाव नङा होमबा? सासे सिखाव मा गोबां
दायनिगिरि जानो हागौ। अब्ला जोंहा मा बियो सिखाव जाबाय, बियो मा दायनिगिरि। ओमफ्राय मा जोंहा बिजिरगिरिया एकदम बे मोननैनिख्रुइबो मा आलादा, अब्ला जोंहा बे मोननैजों बिजिरगिरिया मालाबाबो गोरोबनाय नङा होमबा, अब्ला जोंहा मा साइडआव बेयाव मोनसे। अब्ला जोंहा बेबायदि सावगारि बबेयाव दङ? अपसन सि। अब्ला बेनि राइट एन्सारा मा जागोन? अपसन सि। आं एसेबां फोरमायबाय थाला, बे कुइसना गोरलै। आं बे आयदानि सायाव खालि बेबायदि डायाग्रामनि मोनसे भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोननि सेराव। दिनै एसेबां फोरमायबाय थाला, माने भिडिअआ गोलावथार जागोन नालाय। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। खालि नोंथांमोना जेनेरेलि बुजिनानै लाबानो जाबाय आरो। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 12 कुइसन। गाहायाव होनाय सावगारिफोरा बिसोरनि सोमोन्दोखौ माबायदि फोरमायदों? जोंहा होनाय दंखायो बोसोर, सान, सप्ता। अब्ला जोंहाथ' बे आरो बयनिख्रुइबो गोरलैसिन नङा होमब्ला? जोंहा मा साना सप्ताया मा बोसोरनि सिङाव, आरो साना मा सप्तानि सिङाव। बेथ' गासिबो सोमोन्दो गोनाङानो नङा होमबा? हमना ला जोंहा बेयो मा सान, साननि गोजौआव मा सप्ता, सप्तानि गोजौआव मा बोसोर, नङा होमबा? अब्ला जोंहा मा बे सावगारिया बबेयाव दङ? अपसन सि। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन, आं एसे गुसुं गुसुङै फोरमायबाय नोंथांमोननो। हमना ला जोंहा मा सप्तानि सिङाव सान थायो, आरो बोसोरनि सिङाव मा थायो? सप्ता थायो, नङा होमबा? दा नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 13 कुइसन। गाहायाव होनाय सावगारिनि सोमोन्दोनि थार फिननायखौ सायख'ना दिहुन। अब्ला जोंहा बेयाव मा दङ? अपसन ए दावबायारि, रेल, बास, नङा होमबा? दावबायारि, बास आरो मा रेल। अब्ला जोंहा मा बेयाव नायदो, सासे दावबायारिया मा रेल बासावबो दावबायनो हागौ बियो, आरो मा रेलावबो दावबायनो हागौ, नङा होमबा? अब्ला बिनि राइट एन्सार जागोन बबाव दङ बियो? अपसन ए। बिनि राइट एन्सारा जागोन अपसन ए। माने रेला आलाग, सरि दै आं एसे मा होनना बुंदों, रेला आलादा, बासआ आलादा, खिन्थु मा दावबायारिया मोननैयावबो दावबायनो हागौ, नङा होमब्ला? ओंखायनो बिनि राइट एन्सारा मा जागोन? अपसन ए जागोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। फैदो दाना जोंहा नाम्बार 14 कुइसन। जुदि 14 मे 2018 समबारमोन, मा बुंदों? 2018 नि 14 मेआ मा समबारमोन, अब्ला 14 मे 2022 खालारनि साना मा बार जागोन? अब्ला जोंहा बेयाव जों डेटआबो एखे, नङा होमबा? अब्ला जोंहा बोसोराथ' दंखायो। अब्ला जोंहा मा समबारमोन, बिनि उनाव नेक्स्टआ मा नेक्स्ट 2022 नि 14 मेआ मा बार जागोन बेखौ जोंहा दिहुननांगौ, नङा होमब्ला? अब्ला जोंहा बेखौ माबायदि खालामनांगोन एसे गोसो होबानो जाबाय। बेयाव जोंहा 2018 गिबियाव बेबायदि लिरना लाग्रोनांगोन। 19, 20, 21, 22। अब्ला जों बेखौ मानि थाखाय लिरना लाखो? बेखौ जोङो बबे बोसोराव लिभ इयार दङ जों बेखौ नायनो थाखाय आं बेबायदि लिरनानै लाबाय। अब्ला जोंहा 2018 आव मा मे होन्दों नालाय 14 मे, अब्ला जोंहा फेब्रुवारिया थांखाबाय, नङा होमबा? जोंहा फेब्रुवारियावसो माने दिना खम आरो बारा जायो, ओंखायनो जोंहा मा 2018 खौ नांला। जोंहा 19 आ मा लिभ इयार नङा, जोंहा मा 20आ लिभ इयार, ओमफ्राय जोंहा मा 2021 आबो लिभ इयार नङा, आरो 2022 आबो लिभ इयार नङा। अब्ला जोंहा बेसेबां लिभ इयार मोनखो? सानसे, नङा होमबा? सानसे, मोनसे लिभ इयार मोनबाय। जोंहा मोनसे लिभ इयार मोनोब्ला जोंहा मा 2020 नि फेब्रुवारि दाना मा 29 जाबाय, नङा होमबा? जोंना गासिबो मिथियो। जुदि बेयाव लिभ इयार मोननै मोनोब्ला जोङो मा 2 जागौमोन, खिन्थु जों बेयाव मोनसेल' मोनबाय। जों मानि थाखाय बेखौ नायगो, जों दा नायदो। अब्ला जोंहा गिदिरनिफ्राय फिसाखौ दानख'ना होदो। अब्ला जोङो 2022 निफ्राय 2018 खौ दानख'ना होदो। अब्ला जोंहा बेसेबां थाखो? 4 नङा होमब्ला? बै 4 जों जोङो बै मोनसे लिभ इयार दोङोमोन 1, जों बेखौ मा प्लास खालामनांगोन। अब्ला जोंहा प्लास खालामबा मा मोनगोन? 5 मोनबाय, नङा होमब्ला? 5। अब्ला जों नायदो 5 खौ मा खालामनांगोन जों दा? 1, 2, 3, 4, 5। जोंहा 5 नङा होमबा? 5 लिरना लाबाय। अब्ला जोंहा समबार दंखायो, जोंहा मा जागोन? समबारनि उनाव मंगलबार, नङा होमबा? मंगलबारनि उनाव मा जागोन? बुधबार। बुधबारनि उनाव मा जागोन? जोंहा बृहस्पतिबार। बृहस्पतिनि उनाव जोंहा मा जागोन? शुक्रबार जागोन, नङा होमबा?
बिनि उनाव जोंहा मा 5आ मा जाखो सनिबार जाबाय। अब्ला नोंथांमोना बेखौ मोजाङैनो हमनो हाबाय नङा होमबा? जोंहा सनिबार जागोन। अब्ला जोंहा बिनि राइट एन्सारा मा जागोन सनिबार। अब्ला नोंथांमोना बेखौ बुजिबाय नङा होमबा माबायदि खालामनाय जाखो? जोंहा मा डेटआ एखे आरो मा बोसोरा गुबुन आरो जोंहा मा बेयाव मा दिहुननांगौ बारखौ दिहुननांगौ मा बार। अब्ला जोंहा गिदिरनिफ्राय जोङो मा फिसाखौ दानख'ना होनांगोन आरो मा खालामनांगोन जोङो बै लिफ इयारखौ नायनो नांगोन। जोंहा जुदि बेयाव लिफ इयार मोननै दोङोबा जोङो नै प्लास खालामगोन माने 2 प्लास खालामो। अब्ला जोंहा 2 प्लास खालामोबा मा मोनगौमोन सनिबारनि मा जागौमोन रबिबार सानडे जागौमोन आरो। अब्ला जोंहाथ' मा मोनसेल'सो प्लास खालामदों नालाय 5 डेज बा जोंहा मोनखो सनिबार मोनबाय। फैदो जाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। बांद्राय गोलाव बुंबाय थाबाथाय बायो ओंखायनो आं दिनै बारा फोरमायाखै। नाम्बार 15 कुइसन दे लिभ गुवाहाटी फिल इन दा ब्लेंक। जोंहा मोनब्रै अपसन होनाय दंखायो। मोनब्रै अपसना जाबाय बाय अन इन डियाव दङ नन अफ दा एबभ। अब्ला जोंहा बेयाव राइट एन्सारा बबे जागोन? जोंहा मा दे लिभआ मा मोनसे थार्ड पार्सन फुल नाम्बार। गुवाहाटीया मा मोनसे गिदिर जायगा नङा होमब्ला? अब्ला मा जागोन बेयाव गिदिर जायगायाव जोंहा इन। आं बेखौ सिगांनि भिडिअ नोंथांमोननो मोजाङैनो बेखेवनानै एबा फोरमायनानै होखादोंमोन। नोंथांमोना जुदि आंनि सिगांनि भिडिअखौ नायदोंब्ला बे ग्रामारखौ ओरैनो इजियैनो हागोन आरो। अब्ला जोंहा मा गुवाहाटीया मा मोनसे गिदिर जायगा। गिदिर जायगायाव जोंहा मा जायो इन जायो नङा होमब्ला? आरो फिसा जायगायाव जोंहा मा जायो एट जायो नङा होमबा? एट बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। अब्ला फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नेक्स्ट कुइसना जाहैबाय नाम्बार 16 कुइसन। आं सेम लाफिनबाय कुइसनखौ। दे लिभ लांदांफारा। अब्ला जोंहा बेयाव मा जागोन एट जागोन ना इन जागोन? जोंहा लांदांफाराया मा लांदांफाराया मोनसे मा फिसा जायगानि मुं एबा गामिनि मुं नङा होमब्ला? जों बेखौ मिन्थिखादों पारा होनाय लोगो लोगोनो। जोंहा न'आवबो जानो हागौ। जोंहा न'आव मा जायो एट जायो फिसा नालाय। जोंहा बास स्टेसन रेलवे स्टेसन बेफोराव मा जायो जोङो एट। जोंहा मा गुवाहाटीया मोनसे गिदिर जायगा जेरै दिल्ली मुम्बाइ बेफोर जोंहा मा जायो इन जायो। अब्ला जोंहा फिसा जायगायाव मा जागोन एट जागोन अपसन डि। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय दे लिभ एट लांदांफारा। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नेक्स्ट कुइसना shows the correct sentence from the following। अब्ला जोंहा गाहायाव माखासे मा होनाय दंखायो बाथ्रा होनाय दंखायो। जोंहा बबे कारेक्ट ग्रामाराव जों बेखौ नायनांगोन। अब्ला जोङो मा होनदो फैदो हि फिनिश दा वर्क जास्ट नाउ। बियाव दङ हि हेज फिनिश दा वर्क जास्ट नाउ। सियाव दङ हि हेज बिन फिनिश दा वर्क जास्ट नाउ। अब्ला जोंहा मा बेयाव मा जास्ट नाउ बेयो मा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स माने दासो खामानिखौ मावना फोजोबदों एबा इसे सिगांसो मा जास्ट नाउ माने खामानिया जाखांदो। अब्ला जोंहा बेनि राइट एन्सारा बबे जागोन बि। अपसन बिया कारेक्ट। मानो होनबा हि हेज फिनिश दा वर्क जास्ट नाउ। फैदो दाना नेक्स्ट बांद्राय गोलाव फोरमायबाय थायोबाथाय माने भिडिअ गोलाव जालाङोबा नायनो बायो। ओंखायनो आं एसे गुसुं गुसुङै दिनै बुंबाय। एसे बुजिना लाबानो जाबाय। आं सिगाङाव इंलिश ग्रामारनि भिडिअ बानायखानाय दङ। नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नायाखैब्ला। फलोइं हुइच वर्ड हेज द सेम मिनिं विथ द वर्ड वान्डार। मा होनदो बेयाव मा होनदों एसे एखे ओंथि फोरमायनायखौ मा लिरनांगौ एबा सायख'नांगौ। जोंहा मोनब्रै अपसन दङ। माने बे वान्डारजों गाहायाव होनाय बबे वार्डआ सेम जागोन। वान्डार माने मा सोमोनांथाव सोमोनांथाव नङा होमबा? एमलेस ओरैनो गिदिंबायनाय। बेनि मा सेम वार्डआ मा जागोन जोंहा सेम वार्डआ मा जागोन अपसन सि लइटार। लइटार माने मा ओरैनो माने बेरायबायग्रा ओरैनो मा गिदिंबायग्रा नङा होमबा? अब्ला जोंहा मा जागोन राइट एन्सार अपसन सि स्टप। एयाव मा दङ जोंहा स्टप माने मा स्टपआ जाबाय लाखिनाय। अब्ला जोंहा वान्डारजों गोरोबा नङा होमबा? स्टेडि माने मा स्टेडि माने मोनसे फिक्स एकदम फिक्स बेबो मा गोरोबा। अब्ला जोंहा लइटार माने मा बेयो ओरैनो बेरायबायग्रा। अब्ला जोंहा वान्डार माने मामोन सोमोनांथाव माने एमलेस ओरैनो। स्टेसनारि माने मा जोंहा बेबो फिक्स। अब्ला जोंहा अपसन सिया जागोन बेनि राइट एन्सारा। बेबायदि कुइसन मोनसेबा मोननै फैथारगोन एग्जामाव। नोंथांमोना बेफोरबायदि कुइसनखौ नायबानो जाबाय मोजाङै। अब्ला फैदो दाना
नेक्स्ट कुइसन नाम्बार 19 कुइसन 2 बोसोराव 10 जौखोन्दो एबा 10% सुदनि हाराव 4000 रांनि कम्पाउन्ड सुदआ मा जागोन? अब्ला जोंहा बेयो एसे मेथ्सनिफ्राय लादों बेखौ गोरलै बेबो जोंहा बेयाव मा खालामनांगौ कम्पाउन्ड इन्ट्रेस्ट दिहुननांगौ। अब्ला जोंहा गिबियाव मा खालामनांगोन जोंहा 10%नि सुद। अब्ला जोंहा 10% होनोब्ला मा बुजियो 100 नङा होमबा? सरि दे 10% बराबर मा 100 डिवाइड बाय 10 नङा होमबा? बेखौ बुजायदों माने 100 आव 10। अब्ला जोंहा बेखौ दानना लादो। अब्ला बेसेबां थाखो 10/1 बेखौ नोंथांमोना मोजाङै बुजिबाय नङा होमबा? माने मा 10% माने मा 100 आव 10। अब्ला जों बेखौ फिसा खालामबावबाय जोंहा मा खालामखो 0 0 खौ दानबाय। अब्ला जोंहा बेसेबां थाङो 10/1 नङा होमबा? 1/10 अब्ला जोंहा बेयाव बेसेबां 4000 होनदों नङा होमबा? 4000नि जोङो मा 2 इयार्सनि कम्पाउन्ड इन्ट्रेस्ट दिहुननांगौ। अब्ला जोङो 4000 लादो। सरि दे दा जायगा जानाय नङा नालाय 4000 अब्ला जोंहा मा 2 इयार्स। आं माने दिनै बेसिक ट्रेडिसनेल मेथडजों खालामना डाइरेक्ट सर्ट मेथडजों खालामनोसै आरो नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय मोजाङैनो। जोंहा एग्जामाव सम मोना नालाय ओंखायनो गासिबो मा सर्ट ट्रिक बाहायनो गोनां जायो। अब्ला जोंहा मा 4000 जोंहा बेसेबांमोन 10नि 1 बिथिंबो मा जोंहा 4000 ओमफ्राय मा बेयाव इन्टु थागोन दै 10/1। अब्ला जोंहा बे 10जों 0जों बे 0जों दानदो बे 0जों बे 0खौ दानदो। अब्ला जोंहा मा जाखो 400 400 थाबाय नङा होमबा मोननैयावबो? जोंहा 400 400 बेसेबां जाखो 400 400 2 इयार्सआव 400 प्लास 400 बेसेबां जाखो 800 नङा होमबा? बे 800आ जोंहा मा बे कम्पाउन्ड इन्ट्रेस्ट नङा बेयो मा सिम्पोल इन्टारेस्टसो। अब्ला जोंहा मा कम्पाउन्ड इन्ट्रेस्ट दिहुननांगौ नङा होमबा? कम्पाउन्ड इन्ट्रेस्ट। अब्ला जोंहा दायो बेसेबांमोन बोसोरसेयाव 400 जोंहा 400नि सायाव मा खालामनांगौ कम्पाउन्ड इन्ट्रेस्ट। अब्ला जोंहा 10 1 अब्ला जोंहा 1/10 मोन नङा होमबा? जोंहा दानदो बेसेबां थाखो 40 थाबाय नङा होमबा? अब्ला जोंहा 40 मोनबाय कम्पाउन्ड इन्ट्रेस्टखौ। जोंहा सिम्पोल इन्ट्रेस्टआ बेसेबांमोन 800 प्लास 40 बेसेबां जाखो 840। अब्ला जोंहा 840आ बहा दङ अप्सन डि। बेनि राइट एन्सारा बबे जागोन अप्सन डि। बेखौ नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय जानांगौ नङा होमबा? अब्ला फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नोंथांमोनासो खालामनांगोन। आं माने सेम कुइसन लानानै फैदों बेखौ 3 बोसोराव बा 3 बोसोराव 10% रांनि 10% सुदनि हाराव 4000 रांनि 4000 रांनि कम्पाउन्ड सुदनि हारा मा जागोन? अब्ला बे अप्सन होनाय दंखायो। नोंथांमोना बेनि एन्सारखौ कमेन्ट बक्सआव खालामनानै हरबानो जाबाय। आं माने नोंथांमोना बेसेबां हाखो बा बेसेबां हादों बेखौ नायनो थाखाय आं बे नाम्बार 20 कुइसनखौ नोंथांमोननि आखायाव एन्सारखौ हगारनानै होनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आं 20 कुइसन लानानै फैदोंमोन। आसा खालामो भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालाम शेयार खालामना हो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आरो नोंथाङा माखासे भिडिअ नायनो थाखाय आंनि डिसक्रिपसनाव थांनो हागोन। आं डिसक्रिपसनाव माखासे लिंकफोरखौ होनानै दोनदों। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।